Zaina ma beau bazar. Baris mobile. ये बारी हाँ मैं पकड़ो Ya. ये बारी के लो पुदीना पुदीना. मौसम भी ये क्या अखा हागासिनो अखा उफाय गैया अखायानो नै गारनाय बायदि मोनबाय ओंखारबाय न' अखायानो गारला हाफिनबायसो थांगासिनो न'आव थांगासिनो दा हटेलाव हाबलांसै गुदुं गुदुं साहा पक'रि मेथाइ हटेलाव जालांसै मालाय न'आव थानायफ्रा गुदुं गुदुं उन्दुगासिनो दं बे गोजांदोंलै दे जाबाय बिदिबा होनबालाय हटेलाव मोनबा एसे देखायनोसैलाय जानायफोरखौ सिबोजोब्बायलै फाइनालि मोनलोंबाय साहा मनाली फाइनालि फुङावनो अखा बोथोर गुदुं गुदुं साहा न'आव दानो थांनो हाथ'ला दसे गोबावजोंसो थांनो हासिगोन अखायानो नागारला माथो बा इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है।